बेखौ लानानै आं आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों रायलायदों। बिथांमोना बेवहाय माखासे गोरोन्थि जालांनाय खोथाखौ बुंदों आरो इयुनाव जि लेखा साफायगोन बेवहाय बर' थागोन आरो जि पेपार होगोन बेवहाय बर' थागोन, बेबायदि इयुनाव मिस्टेकआ रिपिट जानाय नङा होननानै बिथांमोना फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ बे आनजादखौ गनायथियाखै। दा बे निस्सय जागोन, मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा अराय सम बर' बिजोंनि जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों, बर' राव जौगानायनि थाखाय। स' बेबायदि मोनसे जि मोनसे मिस्टेक बेखौ गोरलैयै लानो हाया। जोंबो बेखौ बुंदों जे इयुनाव जाहाथे बे मिस्टेकआ जाया, बेखौ जों आसाम सरकारजों नारसिनदों। बेखौ लानानै आं आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों रायलायदों। बिथांमोना बेवहाय माखासे गोरोन्थि जालांनाय खोथाखौ बुंदों आरो इयुनाव जि लेखा साफायगोन बेवहाय बर' थागोन आरो जि पेपार होगोन बेवहाय बर' थागोन, बेबायदि इयुनाव मिस्टेकआ रिपिट जानाय नङा होननानै बिथांमोना फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ बे आनजादखौ गनायथियाखै। दा बे निस्सय जागोन, मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा अराय सम बर' बिजोंनि जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों, बर' राव जौगानायनि थाखाय। स' बेबायदि मोनसे जि मोनसे मिस्टेक बेखौ गोरलैयै लानो हाया। जोंबो बेखौ बुंदों जे इयुनाव जाहाथे बे मिस्टेकआ जाया, बेखौ जों आसाम सरकारजों नारसिनदों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।